बेसेथो लिरबावनो आं आद्रा खन्थाइ जेराव नोंनो गोरबोसिन साननो आद्रायै गालांबायब्ला रुगुं मोनहां जानाय दिङा लामा आन्दायनांफिनो। बेखायनोथ' दा सानस्रिफोरा खायसोल' खालामफैसै, माब्लाबा मोखां सेर माब्लाबा सिमां सेर आरो माब्लाबा गुफुर खाखोराव दैनाय रेबगन थाबथानानै। नोंजों बारहोनाय गोजां मोब्लिबखौ आं सानबोलावरियाव लोगो हमहैफिननो नाजायो। गोजान गोथाराव जिरायनानै आखाइजों आखाइ, खोमाजों खोमा, मेगनजों मेगन, नोजोरसे नोजोरजों आद्रा थानाय सानफोरखौ जिउनि फैसानि नाथाय नों फैलिया आंनि सोरां गोमोरनायाव आलारि जानो। आंनि देलायफबनाय बैसो गंसे रावजों बारहोनो आरो फैलिया मोगथां जिउआवबो लोगोरि जानो। अब्लालाय माजोंथो साजायबावनो? सानरेबनि गांसे बिथा गावदां महरै। बेखायनो आं लिरलिया आद्रा खन्थाइ। थाथ'थोंसै दाहा गोनां साननो सिरियै उन्दुनानै। सानसे आंनि बायदि बोथोर बिदिन्था गोजाम सानस्रि नोंनि लांगोनासिम बेरायहैयोब्ला रायदावहरनोल' दाबावदे आरो दोंफ्रोम आद्रा खन्थाइनि बिदै सोंनो दाबावथा। मानोना आंनि आद्रा जानाय